गिबिसिनथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो हामबाय होनदों नैथियाव ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन साफ्रोमखौबो दि इसोरनि बोसोनखौ मोजां मोनग्रा इसोरनि बोसोनखौ हामजाग्रा नोंथांमोन साफ्रोमखौबो थेंक इउ सो माच आरो आसा खालामो बे बोसोन बे रावनि गेजेरजों इसोरा नोंथांमोननि गोसोआव बाथ्रा बुंगोन नोंसोरजों रायज्लायगोन होननानै गावनि थाखोमानानै थानाय बाथ्रा बिसयफोरखौ नोंसोरनि गेजेराव बेखेवनानै होगोन होननानै बै साफ्रोमखौ बराय दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ गोदान मोनसे इसोरनि बोसोनाव नोंथांमोन साफ्रोमखौ प्रभु जिसुनि मुङै जय मासि आरो आसा खालामो साफ्रोमबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ होननानै आरो जेसेबांनिखि बे चेनेलखौ गोदानै सबस्क्राइब खालामबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय फै अनजाग्राफोर बेबायदिब्ला दायो जोङो इसोरनि बोसोननि फारसे जोङो आवगायलाङो दिनै जोङो जेखि जाया मानो जोङो जेखि बेकग्राउन्डनिफ्रायनो जाया मानो जेखि नखरनिफ्रायनो जाया मानो एबा जेखि थासारिनिफ्रायनो जाया मानो दिनै बे बाथ्राया बे बिसया जाहैबाय जों साफ्रोमनिबो लागै दे साफ्रोमनिबो थाखाय सोरबा माहाजोनानो जा सोरबा धोनि सोरबा गोरिबानो जा एबा सोरबा एमएलए सोरबा मिनिस्टार एबा सोरबा बेफोरबायदिनो हाजिरा खामला मावनानै जाग्रायानो जा बे बाथ्रा बे बिसया जाहैबाय जों साफ्रोमनिबो थाखाय जोङो थैनायनि उनाव इसोरजों लोगोसे जोङो सोरगोआव थांगोन सोरगोआव थाहैगोन नङाबा इसोरनिफ्राय गोजान बै नरकआव जोङो थांनांगोन बेयो जाहैबाय बेबादि मोनसे जायगा जेरावनोखि अरा जाहैबाय मालाबाबो गोमोरा आरो बेयावनि एम्फौआ जाहैबाय मालाबाबो थैनो रोङा बेबायदि जायगायावहाय जाहैबाय सैहैनांगोन दिनै जोबोद खम जोङो बे बाथ्राखौ खोनानो मोनो एबा जोङो बिनि बागै जोङो सोलोंनो मोनो एबा मिथिनो मोनो आथिखालाव जाहैबाय दानि जुगाव खालि आशीर्बाद बोर धोनखौ माबायदि मोनो थाखाखौ माबायदि मोनो बेफोरनि फारसेल' जाहैबाय प्रसारकफोरा आथिखालाव बांसिन प्रसार खालामसै बांसिन बेफोरखौसो बुंसै नाथाय बे नरकनि अराव बे अरनि लैथोआव जेरावनोखि सैतान आरो बिनि आलफोरखौबो गारसननाय जागोन जेरावनोखि जाहैबाय गाबख्रावनाय आलौनायल' जागोन बेफोरनि फारसे जोबोद खम प्रसार खालामसै बेफोरनि फारसे जोबोद खम बाथ्राफोरखौ बुंसै बेनिखायनो जाहैबाय अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर रावबो नोंखौ सोलिनो दाहाथों रावबो नोंखौ थगायनो दाहाथों नरकआ जाहैबाय एकदमबारे थार बास्तबिक बे जाहैबाय नंगौ बियो जाहैबाय नंखाय नङा आरो जिथुनिखि जोङो बे बाइबेलावहाय जोङो मोननो हायो बेफोर बुंनाय बाथ्राफोरा रावफोरा जाहैबाय नंखाय नङा बेखौ जाहैबाय इसोरानो बुंदों बेखौ जाहैबाय इसोरानो दिनै जोंनो खोन्थादों बेफोरो जाहैबाय खुनु रावबो मानसिनिफ्राय बुंनाय बाथ्रा नङा सोरबा सानलाबायनानै जाहाथा बानायलाबायनानै बुंनाय खोथा बाथ्रा रावफोर बियो नङा आरो बे बाइबेलनि बाथ्राया बेयाव लिरजानाय मोनफ्रोमबो राव मोनफ्रोमबो सोदोबा जाहैबाय नंखाय नङा बे जाहैबाय सैथो थार दिनै जों साफ्रोमबो फोथायारिफोरा मिथिगौ फोथायारि सुबुंफोरजों साफ्रोमबो मिथिगौ दि इसोरनि बोसोनाव बुंनाय बे बाइबेलाव लिरनाय मोनफ्रोमबो बाथ्रा फंफ्रोमबो बाथ्राया दिनै फारि फारि जागासिनो दङ बेखौ जोङो जोंनि मेगनजोंनो जों नुगासिनो बे जाहैबाय जोंनि सिनायथि जोंनि साखि जोंनि फोरमान जोंनि मेगनजोंनो जोङो नुगासिनो दि बाइबेलाव लिरजानाय फंफ्रोमबो बाथ्राया जागासिनो जाफुंगासिनो आरो जाबोगासिनो दं होननानै आरो बे जाहैबाय नरकनि बाथ्रायाबो नरकनि खोथायाबोथ' बे बाइबेलावनो लिरजानाय दङ इसोरनि बोसोनावनो बियो जाहैबाय लिरजाखानाय बुंजाखानायखा अब्ला बे मा थारैनो बियो नंखाय जागोन ने नंखायनो बे बाथ्राया बे बाथ्रा बे बिसया खुनु नंखाय नङा दे जेखौनोखि दिनै जोंनि गोबां ख्रिस्ट' सिबियारि गोबां ख्रिस्टियानफोरा दिनै साज्रां सरासनस्रा जोबोद सहज इजिलि लायो जेबो सिरियासनेस गैया नरकनि बाथ्रा नरकनि खोथायावबाथाय सोरगो नरकनि बाथ्रायावबाथाय एकदमबारे माबायदि सल'बाथाफोर बायदिसो सानो सल'बाथा बायदिसो लायो आरो जेब्लानोखि जाहैबाय प्रभु जिसुआ बे बुहुमाव न्याय बिसार खालामनो फैगोन बे समाव जाहैबाय जायानोखि बिनि बोसोनखौ मानियाखै बिनि आयेनखौ फालियाखै जायफोरानोखि दिनै मिथिबाबो मिथियै बायदि जिउ खुंदों मिथिब्लाबो मिथियै बायदि गावनि गोसो बायदि थाबायदों गावनि गोसो बायदि मावदों जादों लोंदों बेरायदों नंखाय खोथा बाथ्राफोर बुंदों नंखाय बाखाय प्रसार खालामदों नंखाय बाथ्राफोरखौनो दिनै इसोरनि बोसोनाव होदेरनानै दिनै बुंदों बेबायदि सुबुंखौ बेबायदि मानसिखौ जाहैबाय जोबोद गिथावथाव साजा होगोन जोबोद गिथावथाव सैनो गोनां साजाया दिनै नेनानै जमनानै दङ जेब्लानोखि जोङो बोसोराव नायो 2 थेसलनिकायारिनि लिरनाय 1 अध्याय 8 पदआव जोङो बेयाव बेबायदि मोननो हायो आरो जायफ्रा इसोरखौ एंगारदों जोंनि फोरबोनि गाहाम रादाबखौ मानियाखै बिसोरखौ बियो बि समाव साजाय होगोन
फोरबुनि फैनाय सानाव बिसोरो फोरबुनि मोखांनिफ्राय थख' खालामजागोन आरो जोबनो गैयै सैनांगोन। अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, दिनै बाइबेला जोंनो बेखौ साखि होयो, बेखौ फोरमान होयो दि नोरोगा मोनसे थार बास्तबिक जायगा, नंगौ जायगा बेबायदि दङ, जेखौनोखि फोरबु जिसुआबो जाहैबाय बुंदोंमोन, रायथिदोंमोन आरो इसोरनि सेलाफोराबो जाहैबाय बे बाथ्राखौ, बे बिसयखौ बुंदोंमोन, प्रसार खालामदोंमोन। आरो बेल' नङा, मोनसेनि उनाव मोनसे जाहैबाय फोरबु जिसुआ नोरोगनि बागै फारि फारि बियो उदाहरन होदोंमोन, एग्जाम्पल बियो होदोंमोन, दिन्थिदोंमोन, बुंदोंमोन, जाहाथे बे मानसिफोरा, सुबुं माहारिया नोरोगनि गिलु बालु सैनांनायखौ बुजियो, मिथियो। बोसोनाव बुंदों, माथाइनि लिरनाय चैप्टार 13 verse 42 आवहाय, बिसोरखौ गोमोररोङि अराव गारसनगोन आरो बेयाव बिसोरहा गाबख्रावनाय आरो हाथाइ अरखेनाय जागोन। नोरोगा जाहैबाय बेबायदि मोनसे जायगा जेरावनोखि अरजों बुंफबनाय आरो जायनि जाहोनाव जोङो बुङो बेखौ अरनि लैथो, अरनि सागोर होननानै बुङो। आरो बुंदों बेयाव थांग्राफोरा जाहैबाय खालि गाबख्रावनाय आरो गाबख्रावनायल'। बोसोनाव लिरनाय दङ, माथाइनि लिरनाय 25 अध्याय 41 पदआव, आरो बियो गावनि आगसिथिं थानायफोरखौ होनगोन, नोंसोरो इसोरजों सावहोजानायफोर, आंनिफ्राय गोजान जा, सैतान आरो बिनि आरफोरनि लागै थाम-थिम खालामखानाय गोमोररोङि अराव थां। बे बोसोननि गेजेरजों जोङो बेखौबो मिथिनो हायो दि बे नोरोगखौ जाहैबाय मानसिनि थाखाय नङा, नाथाय बेखौ सैतान आरो बिनि आरफोरनि लागैसो बानायनाय जादोंमोन। नाथाय दिनै मानसियासो इसोरनि बेरेखा जानानै गावनि गोसो बायदि मावनायजों, गावनि हास्थायनाय बायदि थाबायनायजों, गावनि हास्थायनाय बायदि मावनायजों, बेबादिजों इसोरनिफ्राय गोजान जानानै नोरोगखौ सायख'नानै लादों, नोरोगखौ जाहैबाय आवग्रिनानै लादों। मानोना जोंनो मोननै लामा होदों, सायख'नायखौ दिनै जों गाव गावखौ होदों नालाय, अबे मोनसे लामाजों नोङो थाङो, चइसआ जाहैबाय, सायख'नाया नोंनि। नाथाय दिनै मानसिया फ्रायानो माखौ सायख'दों? नोरोगखौ सायख'दों। फैसा होनानैबो दिनै नोरोगाव थांदों, मिथिगौना? जेखौ जानाङा बेखौ जादों, जेखौ लोंनाङा बेखौ लोंदों, जेखौ बायनाङा बेखौ बायदों, फैसा होनानैबो नोरोगखौ आवग्रिनानै लादों। नाथाय सोरगो रायजोआ दि फ्रि, बेखौ दिनैहाय मानसिया एंगारदों। आरो बाइबेला जोंनो बेखौबो मिथिहोयो दि नोरोगा जाहैबाय सावहोजाग्राफोरनि जायगा होननानै। आरो बोसोनाव बेबायदि लिरनाय दङ, नुजाहोजानायनि लिरनाय 19 अध्याय 20 पदआवहाय, बे जुनार आरो बिनि सिगाङाव सोमोगोनां हांखोफोर दिन्थिनाय नंखाय नाबिखौ हमनानै जोबथेसालियाव दोनहैबाय, जायफोरहा बे जुनारनि हांखोफोर दंमोन आरो जायफ्रा बे जुनारनि मुर्तिखौ खुलुमदोंमोन, बिसोरखौ बियो सोमोगोनां मावनायफोरजों सोलोयोमोन। जुनार आरो नंखाय नाबिया गन्धकनि जोंनाय अरनि लैथोआव गोथाङैनो गारसनजाबाय। नोरोगा जाहैबाय गन्धकजों बुंफबनाय एबा जोंबाय थानाय अर, जेखौनोखि दिनै बाइबेला जोंनो फोरमान होयो, जोंनो दिन्थियो। आरो नुजाहोजानायनिनो लिरनाय 20 अध्याय 14 पदआव बेखौनो बुंदों, बिनि गोथै आरो गोथैनि रायजोआ अरनि लैथोआव गारसनजाबाय, अरनि लैथोआ नैथि थैनाय। नुजाहोजानायनि लिरनाय 20 अध्याय 14 पदनि गेजेरजों जों बेखौनो मिथिनो मोनोदि बे अरनि लैथोआनो जाहैबाय, बे अरनि सागोरानो जाहैबाय नैथि थैनाय। बेफोर मोनफ्रोमबो बोसोना, बेफोर मोनफ्रोमबो बाथ्राया दिनै जोंनो नोरोगखौ समायना महर एबा समायना जायगा होनानै जोंनो फोरमान होआखै एबा जोंनो दिन्थियाखै बेयावहाय, नाथाय मोनसे गिथावथाव सैनांनाय गाबख्रावनाय जायगा होननानै जोंनो दिन्थियो, गिलु बालु जायगा होननानै। आरो बेखौनो बेवहाय दिन्थिदों, बिनि गेजेरजों बेखौनो मिथिनो मोनो दि इसोरनि रागा, इसोरनि बोराबनायखौ। आरो दिनै जायफोरानोखि फोथायाखै, बिसोर साफ्रोमनिबो सायाव जाहैबाय बे इसोरनि रागाया बिसोरनियाव सफैगोन। आरो बिसोरो बे जायगायाव थांनो गोनां जागोन, बेयाव सैसोनो गोनां जागोन। बे सैसोनाया, बे सैनांनाया बिसोरनि सायाव सफैगोन। आरो जोङो बोसोनाव नायोब्ला नुनो मोनो, नुजाहोजानायनि लिरनाय 14 अध्याय 11 पदआव, बिसोरखौ सैहोनाय अरनि उखुन्दैया अरायबो खुगोन, जायहा बे जुनार आरो बिनि मुर्तिखौ खुलुमगोन आरो बिनि हांखोखौ लागोन, बियो हर सान माब्लाबाबो जिरायनो मोननाय नङा। अब्ला दिनै नों बे बुहुमाव थानायावनो नोङो सानहरसाय, नोङो बिजिरहरसाय एसे,
दि नोरोगा माबायदि जायगा नाय माबायदि सैनांनाय जेखौनोखि बुंदों बियो हर सान होननानै बुंदों माब्लाबाबो उन्दुनो मोना माब्लाबाबो ओरैनो थानाय नङा बियो जेब्लायबो आलौबाय थागोन बियो जेब्लायबो सैनांबाय थागोन जेब्लायबो गाबख्रावबाय थागोन दसेबो सम नोङो ओरैनो थानो मोननाय नङा होननानै बुंदों बेबायदि मोनसे जायगा जेराव जाहैबाय हर सान एम्फौफोरा नोंखौ अरबाय थागोन नोंखौ सैहोबाय थागोन बेयाव जोंनाय अरा जाहैबाय नोंखौ खामबाय थागोन आरो हास्थायनानैब्लाबो नोङो बिनिफ्राय नोङो खारग'नो हानाय नङा गोसो जानानैबाबो हास्थायब्लाबो नों बिनिफ्राय गनाय नङा बे जायगानिफ्राय नोङो मालाबाबो फैफिननो हानाय नङा आरो बे जायगायावहाय जाहैबाय नोंनि थाखा फैसा नोंनि धोन दौलत नोंनि धन सम्पतिया खुनु खामानियाव फैनाय नङा खुनु खामानियाव होनाय नङा बेयाव नोंनि गियाना बेयाव नोंनि बोलो नोंनि बुद्धिया नोंखौ मुंबो हेफाजाब होनाय नङा बिनिफ्राय जाहैबाय नोंखौ रावबो सख'नो हाया रावबो नोंखौ बिनिफ्राय लाबोनो हाया रावबो नोंखौ बिनिफ्राय बख'नो हाया दिहुननो हाया बेयाव खालि दङ सानाय गाबख्रावनाय आलौनायल' मानोना बे जायगायाव जाहैबाय इसोरा गैया बे जाहैबाय इसोरनि अनगा मोनसे गुबुन जायगा जेखौनोखि दिनै नोंथाङा गावनो सायख'नानै लादों गावनो सेलेक्ट खालामनानै लादों नोङो बेयाव जों मानसिनि साननाय जों मानसिनि गियाना बेयाव खुनु ओंथि गैया मानोना बेखौ अलरेडि बाइबेलानो बुंखादों बेखौ दिनै जोंनो बाइबेलानो फोरमान होखादों बेखौ दिनै जोंनो बाइबेलानो दिन्थिखादों नाथाय दिनैसिमबो दासिमबो बेबायदि मानसिफोर दं बेबायदि फोथायारिफोरबो दङ दि नोरोग होनाय मुंबो जायगा गैया नोरोग होनाय खुनु थासारि गैया होननानै आरो खायफा बेबायदि सानोदि एथ'ग्राब अनखौ इसोरा जोंखौ नोरोगाव मालाबाबो गारनाय नङा मालाबाबो गारस'नाय नङा होननानै आरो खायफा बेबायदिबो सानोदि जोंथ' नोरोगखौ बे बुहुमावनो सैनांगोन बे बुहुमावनो जोङो सैसोनांगोन होननानैबो सानो मा सोरगो मा नोरोग बेफोर बे बुहुमावनो दंखायो होननानैबो जाहैबाय खायफा बेफोरबायदि बुङो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर बेफोर गासैबो जाहैबाय सैताननि बुंनाय सैताननि नंखाय बाथ्रा सैताननि थगायनायसो बियो सैताननि बुंनायसो जियानिखि जाहैबाय बेफोर बाथ्रानि गेजेरजों बेफोरबायदि सानहोनानै नोरोगखौ नंखाय सानहोनानै गावजों लोगोसे नोरोगाव लांफानो नागिरदों गावजों लोगोसे बै सैनांनाय जायगायाव लांफानो नागिरदों बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर बेफोरबायदि बाथ्राखौ मालाबाबो दाफोथाय आरो बेफोरबायदि गोदाव सोराव मालाबाबो दासा दाबुं खायफा पास्टरफोर दङ खायफा बुंथिगिरिफोर दङ जायफ्रानोखि दिनै नोंसिनि हास्थायनाय बायदि नोंसिनि हामजानाय बायदि मोजां मोजां गोदै गोदै बाथ्रा बुंनानै दिनै गोजोन होनो सानो एबा मानसिनिफ्राय माबा मोनसे इन्टेनसन माबा मोनसे नोजोरखौहाय नागिरो माबा मोनसे बुंनायखौ दिनै हास्थायो जोबनायाव जाहैबाय बे पास्टरा नोंनि न्याय बिसार खालामनाय नङा बिसार खालामग्राया इसोरासो बे इसोरानो जाहैबाय जों साफ्रोमनिबो न्याय बिसार खालामगोन जाय इसोरा दिनै नोंथांनो आंनो एबा जों साफ्रोमनोबो अननायनि सायाव अननायखौ दिनै लुफबनानै उसिग्लायजासे होफबदों सानसे सम बेबायदि सम सफैगोन नोंथाङा बिनि बोराबनायनि गेजेरजोंबो हान्थिनो गोनां जागोन बेनिखायनो जाहैबाय नोंथाङा दिनै जेसेबांनाखि इसोरनि बाथ्राफोर खोनागासिनो एबा नोरोगनि सोरगोनि बाथ्राफोर नोंथाङा खोनागासिनो बेफोरखौ नोङो मालाबाबो सरासनस्रा एबा सा साज्रां मालाबाबो दाला मानोना जोङो सानसे इसोरनि सिगाङाव इसोरनि सेराव जाहैबाय न्याय बिसाराव जोङो गसंनो थांगासिनो दङ फै अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर बे बोसोरनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथों आरो आसा खालामो फैगासिनो थानाय समाव जोङो आरोबाव फिन खेबसे बेबायदिनो इसोरनि बोसोनाव लोगो मोनलायफिनगोन होननानै आमेन।